जोंनि हानजायाव जयनिं जानाया जोबनो गैयै दा जयन जागासिनो दं। लासै लासैनो नुगोन नोंथांमोना गुबुन हानजाफ्रा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दुरबलनिफ्राय दुरबल जालांगोन। UPPL हानजाया देरहागोना एकदम 100% खाथां। UPPL हिसाबै नङा NDA हिसाबै जों गेलेगोन। मोननैबो समस्थियाव बिटिआरनि मोननैबो समस्थियाव जोंहा NDAनि केन्डिडेटआ देरहालांगोन। जोबोद जोबोद धन्यबाद रायजोफोरा आंखौ गेलेजानो लुबैदों बा नोंथांमोननि मिडियानि मानसिफ्रा आंखौ गेलेजानो लुबैदों। जयनिंआ दिनै बिजनी ओनसोलाव गासै 974 गाहायै BPFनि जे दैदेनगिरिफोर आरो मावथिफोर बिथांमोना दिनै जयन जादों। बिजनील' नङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफ्रोमबो समस्थियाव मोनफ्रोमबो जिल्लायाव बेबायदि जोंनि UPPL हानजायाव जयन जानो होननानै डिमान्ड खालामगासिनो बिथांमोना। रायजोफ्रानो गावजों गाव लिस्ट खालामलायनानै जोंनि हानजायाव जोंनि हानजानि निति आदर्श लोगोसे जोंनि हानजानि दैदेनगिरि कर्मबीर बयजोंबो मोजां मोनजाग्रा बयबोनि गोसो गोरबोआव राज खालामग्रा बयनिबो अरायनिबो अनजाग्रा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे सरकार सोलिबाय थादों जोंनि बिटिआर सरकार लोगोसे UPPL हानजा बे जोबोद मोजां दैदेननायनि थाखायनो आरो जोंनि UPPL हानजाया सानफ्रोमबो जिहेतु पपुलारिटिया बांबोबाय थादों बिनि थाखायनो जोंनि हानजायाव जयनिं जानाया जोबनो गैयै दा जयन जागासिनो दं। लासै लासैनो नुगोन नोंथांमोना गुबुन हानजाफ्रा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दुरबलनिफ्राय दुरबल जालांगोन आरो UPPLआ गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगोन। UPPL हानजाया देरहागोना एकदम 100% खाथां। बावहाय जोङो मोननै समस्ति UPPL हिसाबै नङा NDA हिसाबै जों गेलेगोन। उदालगुरि दरं उदालगुरिखौहाय NDA जानानै गेलेगोन आरो बेयाव जोंहा गासिबो थिकै थाखैनो थांजोबोबा जोंहा BJP हानजानिफ्राय गेलेगोन आरो जोंनि क'क्राझार लकसभा समस्थियाव NDAनि जानानै UPPLआ गेलेगोन आरो NDAनि मोखाङाव जोंनि मानगोनां भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि मोनसे हादोरा दावगादों जोङो चन्द्रयान मोनसे फाथायहरनो हादों बेबायदि मोनसे थासारियावहाय NDAनि मोखाङाव जेबो मोनसे कम्पिटिटर गैया रावबो जोंजोंहाय बादायनो हानाय नङा। मोननैबो समस्थियाव बिटिआरनि मोननैबो समस्थियाव जोंहा NDAनि केन्डिडेटआ देरहालांगोन आरो क'क्राझाराव जोंनि UPPLनिफ्रायनो जों देरहागोन। केन्डिडेटखौ दाबो फोसावनायनि सम जायाखै बाव NDA पार्टिफोरनि गेजेराव जों बावहाय UPPL BJP आरो AGP मोनथाम हानजाजों ज' सावरायलायनानैनो मोननैबो समस्थिनि केन्डिडेटखौ थिग खालामनाय जागोन आरो नोंथांमोना सासे मोजां जे केन्डिडेट मोनगोन बेखौ आसा खालामनानै थाबाय थानो। जोबोद जोबोद धन्यबाद रायजोफोरा आंखौ गेलेजानो लुबैदों बा नोंथांमोननि मिडियानि मानसिफ्रा आंखौ गेलेजानो लुबैदों खिन्थु राजखान्थि हान्जाया बेबायदि सोलिया। राजखान्थिनि हान्जानि हाइकामान्डफोर थायो। हाइकामान्डआ दिनै जों जिहेतु मोनसे क'वालिसनाव दङ एलायन्स पार्टनाराव दङ NDA एलायन्स पार्टनारफ्रा जों ज' सावरायनानै केन्डिडेटखौ थिग खालामगोन।